खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि फ्रान्जय बसुमतारी। आं धेमाजि डिस्ट्रिक्ट सिमेन्ट-सापरि 1 नं जयपुरनि। आं दिनै दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बेवहाय माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होगोन होननानै आसा खालामबाय। खन्थाइनि मुङानो जादों फैमाल मिजिं। फैमाल मिजिं। फैमाल मिजिंनि दिङाखौ जावै जावै सौफैबाय आं दिनै बेसेबांबा खोमसि दरसि सोरां गैयै रायजोआव। अनजालिजों नेवसि जानायनि दाहाजों बुग्लेमजानानै। जेरैबो खोमसिथार माथो हाबाब, जेबोखौनो नुवा सौदाव सौसि जाथारबाय मादि गिथाव बाथाव खोमसि रायजो बेलाय। सानदोंमोन आङो खोमसि रायजोखौ सौसिनो होनना। निसा मुंनि जिरादखौ आंगो लोगो खालामनानै दावगालांनो होनना बै हरै सोरां रुगुंसिम। नाथाय फैमाल मिजिं आंनि खोमसि लामाजोंसो आगान सुरबोफ्लांबाय सोरां नागिरनायावनो। आय' माबादि साजा बेलाय आंनि संसाराव। सोरांखौनो नुनो मोनासै आङो। गोजोन्थों। खन्थाइनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै आसा खालामबाय। एसेनोसै। मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। आसा खालामबाय। खन्थाइनि मुङानो जादों फैमाल मिजिं।